हेलो लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय गामियाव जों दान्दिसे बैसागु हिसाबै मोसाहैदोंमोन बिनिनो माखासे नुथायफोर आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै गामियाव लोगोफोरा जमा जानानै दंगासिनो आरोना ओमफ्राय जों दा थाबाय थागासिनो गरमथार दासो 3टा जादोंना ओमफ्राय जि टेन्टआवनो ओंखारखादोब्रा जोङो बे समाव जों उन्दुसो थायोना बेनिखायनो आरो ओमफ्राय जोंनि गामिनि सिख्लाफोरा बे खैजोनानो जों गामियाव टटेल 22 जन सिख्लाफोर दङमोन आरोना बेनि गेजेरावनो माखासेफोर हाबा जाहैबाय जों टटेल दा 16 जनफोर दङदां आरो नाथाय बे बैसागु मोसानो ओंखारनायाव 13 जन आरो जों टटेल ओमफ्राय जोंहा न'खरसेनियाव मोसाखांबाय बिदिनो जों गामिखौ गिदिंजोब्बाय आरो बिदिनो मोसायै बे न'खरसेया जोंनि र'डा स्टेशननि हलसेल मालिक आरोना एसामिस मानसि प्रत्येक बोसोरै जोंखौ लेंहरो आरोना जों गुबुन हारिनियाव थाङा मात्र बे गामि दखरसेखौल' जों गिदिङो जोंनि गामियावल' नाथाय बे हलसेल मालिकनाव जोङो प्रत्येक बोसोरै थांखायो आरोना बिदिनो थांबोला मानसिखौ बिराद मोजां आदर खालामो आरो बिराद मोजां आरोना बे आमाया बिदिनो जों थांबोला प्रत्येक बैसागुआवनो जोंनो नारेंखलनि लारु पिठा एन्थाब बिदि जाहोयो आरो সেইটোৱে ধন্যবাদ হ'ব ঠিক আছে Hi guys, Daimari vlog channelखौ गासैयाबो subscribe खालामना हो जोंहा जोंनि गामिनिनो vlogger support खालाम मोजाङै हम गोलैलांगोन लोगोफोर बिदिनो जों मोसाथिं 7:30 बिदि जाबायमोन आरोना जोङो 16-17 साननै गिदिंदोंमोन हेलो लोगोफोर आब' पारिजात बर'खौथ' नोंथांमोना सिनायखायो जानो हागौ बेबो ब्लगार आंबो ब्लगार आरो
हेलौ लोगोफोर ओमफ्राय नैबे आगैयाबो जोंनि बे आगैया जोंनि गामिनि आरो ओमफ्राय ब्लग भिडिअ बानायो आगैनि भिडिअखौ मोजां नाङोबा नोंथांमोना लाइक खालाम ओमफ्राय लोगोसे जाय चेनेलावहा गोदान भिडिअ नायजेनदों ओमफ्राय चेनेलखौहा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय आगैया जोबोद मोजांखा आरो माने जोङो आगैया बिराद मोजां मोसानो रोङो ओमफ्राय आंथ' बिराद माने दानिया मोसानोनो रोंस्राला आरो बे आब'आना जोंनि गामियाव हाबा जानानै फैनानै डान्स खालामबाबो फार्स्ट प्राइज थांखायोमोन बुवारिफोरनि गेजेराव आरोना आगोलमोन ओमफ्राय दानिया हाथारला आरो दानिया हाया ओमफ्राय नैबे आगैयाबो माने प्राइज मोनखायोमोन आरो जोंनि गामियाव फार्स्ट इदि प्राइज मोनखायोमोन ओमफ्राय आं आगोल मोनोमोन ओमफ्राय दायो आं मोसानोनो रोंस्राला ओमफ्राय आगोल रोंसाबोमोन आरो एसे ओमफ्राय नैबे आगैनि अननायाव सोलोंनांसिगोन आरो नेक्स्ट इयाराव जुदि फांसन जायोबा देग्लाय जोंनि गामियाव फांसन जायासै स' आंनि जिखिनि साबस्क्राइबार दङ जुदि आब' पारिजातनि चेनेलाव हाबैयाखैबा नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय पारिजात बर' आरो स' ओमफ्राय आगैनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो आंखौ नेक्स्ट इयाराव मोसानो फोरोंदे जागोन आब' बाय Gamiyao ba nay đâu có đơn đi à rồi. स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं